लोगोसेनो आब'आ हेलेना दैमारिनि बिनानाव असे आरोना ओमफ्राय आं बिनि थाखायनो बिराद मोजां मोनदों रावबो मुसुगुर गैया होननानै दुखु जानो नांला आजिखालि एकदमबारे इडिट बानायनो हानाय जाबाय एकदमबारे दिरुं बोनाय बायदि बोदो आरो बुजानि अफार लोगोफोर थाब थाब फैदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बहरबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं जोंहा हासबेन्डजों आंजों मोजाङैनो दं आरोना दिनै मानसिया बिराद इन्टारेस्ट आरो आं दिनै बिराद खुसि मानो होनोब्ला आङो खानाय बोनो सानखाबाय थायो ओमफ्राय सिगाङावबो बोदोंमोन आङो खानायखौ बाट आं गोबाव जाबायमोन खानाय बोयैया बिनि थाखायनो आंनि खानाया खेंख्रा जाफिनबाय आरो ओमफ्राय आजिखालि खानाय खेंख्रिबाबो महर गैयाबाबो आजिखालि इडिट बानायनो हानाय जाबाय ओमफ्राय बे इडिट सेन्टारानो जादों पार्लार आरोना लोगोफोर पार्लार ओमफ्राय आं दिनै जोंनि मस्ट फेमास सालबारि टाउनाव थांनो नागिरदों जोंनि एरियायाव फेमास आरो बाक्सानि ओमफ्राय ना दा जोंनि एरियायाव टाउनाव आङो दिनै पार्लाराव थांगोन ओमफ्राय आङो खानायखौ एसे स्ट्रिक खालामजागोन ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे थुफावबाय थादो मानो होनोब्ला नोंथांमोना आंखौ खानाय बोदो दे आब' खानाय बोबा साबसिन नुगोन होननानै बिराद रिक्वेस्ट हरबाय दं बिनि थाखायनो नोंथांमोननि साननायखौबो आङो दिनै जाफुंहोनोसै नङाबा आंखौ हासबेन्डआ बोनो होआमोन आंसो बोनो होआखैमोन इखो माने ओमफ्राय दिनै नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै हासबेन्डआबो एलाव होबाय दे बोथारदो खनसेखौ थांथारनोसै आरो दुर्गा फुजानि एकदमबारे अफार होदोंनो मालाय आं अफारावनो बोना लानोसै अफारल' नागिरो माने मानसिया चान्सखौल' नागिरो इन्टारेस्टआ मोसालायदो गस्लाबो सुखांबाय फुङावनो गस्ला दख'ना कलेजनि सुखांबाय थांसै अफारा जोबगोन अफार जोबलाबायनो अफार जोबलाबायनो जोबो थौ थाबाय पार्लार मेना माबाना होबाथाय दिनै अफारा जोब्बाय नङाबाथाय ए थौ हरथाबाय होनबा दिनै जाबलांनांगौ Yang mana pak? Dari building sih ore. Red color ni building nu bukan yau. Kona yau college tang nai rodo. Mesti dia ni. Kan tu dulu lah so. Apa? Apa itu? Tak apa je. Iya apa ini? एकदमबारे अफारावनो लाहार फाहार जाथारदों मानसि माखाया आंहासो बोजानो मोननाय नंलायनो थाब थाब आय लोगोखौबो लोगो मोनबायनो एकदमबारे बोजानोसै आरोना लोगोफोर ओमफ्रायनानै जेंगाव जेंथाव खानायखौ एकदमबारे स्ट्रिक बानायना माबोरै नुयो नोंथांमोना नायदो रिभिउखौ दा आङो फारि फारि देखायलांगोन माबोरै बोयो देखायजोबनो हायाबाबो ससे ससे क्लिपखौ देखायगोन नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना Kan Hasan lagi deh. Hasan sih. Ikan tuh dikang mana pura nak kan ikan kesel kan kan. Nih. Siapkan dulu nanga. Video lasnya ada. Tham dengan Mahal mana dia dah? Kau lepas deh. Di sana ke sini ni kan? Mau kau balik mau mana deh? Makanya azan ni lemah lagi. Kira azad dia na. Azad terang tu nama. Thằng này nghe rồi hả? Mana? Karena thằng nào này phải thấy Này biết Roland bạn. Cái này Roland đấy.
एकदमबारे बोगासिनो आंखो खानायखो हा क्रिमसो फोनदों ना क्रिमसो फोनग्रोदोनो हरलायलांलाहाय मा खालामबाय दं इसोरो इनो दसे उनाव एकदमबारे एक्ट्रेस बायदि जासिगोन आरोना नोंथांमोना एसे नेनानै थाथ'लायदो दा जोंहा आगैयाबो माइक्र'ब्लेडिं खालामजानो फैदों आरोना ओमफ्राय ना नै दा बानायगासिनो ओमफ्राय आगैनाव सानाय मोनदों नामा आगैया मोनाखै ओरैनो एसे मोनदों आरोना इथ' जाखागोन ना जेनेबा सोहरो नालाय मोदोमाव ओमफ्राय ना इनाव मुसुगुरानो एसेबो गैथारामोन आरो ओमफ्राय ना दा मुसुगुरखौ बानायगासिनो रावबो मुसुगुर गैया होननानै दुखु जानो नांला आजिखालि एकदमबारे इडिट बानायनो हानाय जाबाय नै दा मिसुगुर माइक्र'ब्लेडिं खालामनाया जाखांबाय ओमफ्राय आब' माबोरै एसे प्रसेसखौ खोथाना होदे मा होनो मोननै टाइपनि थायो मोनसेया जाबाय पार्मानेन्ट ओमफ्राय मोनसेया जाबाय सेमि पार्मानेन्ट ओमफ्राय दायो अफारबो सोलिगासिनो सोरबा खालामनोबा फैनो हागोन पार्मानेन्टआथ' ओरैनो 5000 मोन ओमफ्राय दा 5000खौ आङो स्पेसियेलि माने दुर्गा फुजा ओमफ्राय लोखि फुजानि थाखाय अफार होदों आरो दिनैनिफ्राय स्टार्टिं दिनैनिफ्राय लक्ष्मी फुजासिम डेटआ माब्लामोनथाय जिखुनु आं डेटखौ बुंलायला जिखुनु लक्ष्मी फुजासिम थागोन आरोना बे अफारा ओमफ्राय सेमि पार्मानेन्टआ 1800आवनो मोनगोन पार्मानेन्टखौ 2800आवनो मोनगोन सोरबा जुदि मुसुगुर गैयाबा खालामनो गोसो जानानै दंबा इ अफाराव फैनो हागोन थाब फैलायदो गासिबो खोनादोंना लोगोफोर थाब फैलायदो आरोना ओमफ्राय नों दा माबायदि खालामनानै दे बुंनानै होदो एसे मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनदों मोजां मोनखागोन मानोना इयाव मुसुगुरानो गैयामोन ओमफ्राय जोंबो बिराद मोजां मोनबाय आरो ब्लेक कालार होआखै ब्राउन कालार होदों मोजां नुबाय थरायनाय खानाय उजानाव होदों दा गोजोननाय मोनदों बिराद खुसि आरो खानाय उजान मोननानै फाथैफोरानो लोमाखै माने खानाय बग्रियावनो सानै खादों एकदमबारे दिरुं बोनाय बायदि बोदो आरो दिरुं बोनाय बायदि बोखादो माने थुङाखौ लांजोबदो सां आजिखालि खेंख्रायाबो सिदा जानो हायो सिदायाबो खेंख्रा जानो हायो बोखांबाय आरो जाबाय थरायनानै गोदान स्टाइल गिदिंलायथिं दुर्गा फुजानि बेसे गोजोनबाय आङो बोनो होननानै बोनो मोनथारबाय लोगोफोर आङो नै आब'खौ सिनायथि होनो नागिरदों दे आब'आ नोंनि सिनायथिखौ होदो खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन आङो सेमा दैमारि मेकआप आर्टिस्ट मोनगोन आंखौ इन्स्टाग्रामावबो ओमफ्राय आरो लोगोसे इउटुब चेनेलावबो मोनगोन ओमफ्राय आंनि पार्लारा सालबारि बाक्सा सिस्टार बिउटि पार्लार होनो फार्स्ट फ्ल'राव मोनगोन सारियालियावनो ओमफ्राय जायहा दायो फुजानि थाखाय खानाय बा मुसुगुर जिखुनु आरो स्किन हक हेयार हक ओमफ्राय बा माइक्र'ब्लेडिं जि खालामनो गोसो आंनियाव गासिबो अफार सोलिगासिनो दं फैनो हागोन दुर्गा फुजानि अफार लोगोफोर थाब फैदो जोबगोन अफारा दुर्गा फुजानि सिगां खालामग्रोना लानाया हिनजावफोरनि थाखाय एकदमबारे
गोनांथार दा नै नैखिजाबो खानाय बोबावदो ओरैहाय सासेबाव लोगोफोर दायो आंखौ जोंहा आब' सिमा दैमारिया आंखौ माबा मेकआपसो खानायखौ बोनानै होबाय आरोना ओमफ्राय ना बिदिनो दासान्दिथ' गोबां पार्लार खुलिनाय जाबाय मानसिफोरा खिन्थु जोंहा सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्टआव जोंहा आब'आ एकदमबारे गावनि नाजानायजों प्रफेसनेल सार्टिफिकेट लानानै दिनै पार्लाराव खामानि मावगासिनो दं आरोना ओमफ्राय ना जोंहा आब'आ बिराद मोजां मेकआपबो खालामो लोगोसेनो थ्रेडिंबो खालामो ओमफ्राय खानाय बोनाय ओमफ्राय बिदिनो माबा मोखांफोरबो सुयोना आब' ओमफ्राय गासिबो फेसिलिटियानो दंजोबो आरोना ओमफ्राय गुबुन दस्राफोरनावथ' एसेबां माने फेसिलिटि नुवाखै आङो ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आब'नाव फैनानै आङो खानायबो जाबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदो लोगोसेनो आब'आ हेलेना दैमारिनि बिनानाव असे आरोना ओमफ्राय आं बिनि थाखायनो बिराद मोजां मोनदों ओमफ्राय नोंथांमोना जाय खानाय बोनो होननानै एबा गोसो गुदुं जानानै दं नोंथांमोना सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैनानै खाथि खालानिफोरा फैनानै आब'जों खानायबो जानो हागोन लोगोसेनो दा बिराद फेमास आरो दा सानदैसो एकदमबारे आब'आ माइक्र'ब्लेडिंखौबो सिखायनानै लाबाय ओमफ्राय माइक्र'ब्लेडिं खालामगासिनो आरोना माइक्र'ब्लेडिं माने मिसुगुर गैयिफोरा मिसुगुर आखिनो हायो ओमफ्राय ना दुखु जानो नांला महर गैया होननानै खानाय खेंख्रि होननानै आरो मिसुगुर गैया होननानै दुखु जानो नांला दा आब'नाव फैनानै बानायनो हासिगोन मुसुगुरखौबो लोगोसेनो आब'आ सासे इउटुबारबो ओमफ्राय आरो पार्लारनि बागै आंथ' बारा मोजां मिथिया ओमफ्राय जाय नोंथांमोना पार्लारनि बिखय जेनेबा बानायजानो गोसो बिथांमोना इन्स्टाग्रामावबो थांनानै नायहैनो हागोन आङो डिसक्रिपसनाव आब'नि चेनेलनि लिंक आरो माबानि इन्स्टाग्रामनि लिंकखौबो होनानै होगोन नोंथांमोना चेक आउट खालामनानै नायहोबानो जाबाय आब'आबो लोगोसे नोंनि इन्स्टा आरो इउटुबनि माबाखौ चेनेल नामखौ बुंना होदो ओमफ्राय इन्स्टानि आइडिखौ इन्स्टायाव आंना सिमा मेकआप आर्टिस्ट दं ओमफ्राय इउटुबाव सिमा दैमारि मेकअभार मोनगोन आरो नोंथांमोना सार्च खालामनानै नाय गासिबो ओमफ्राय लोगोसेनो डिसक्रिपसनाव होना दोनगोन सार्च खालाम मा सार्च खालामना है नायहैथारबानो जाबाय आरो दे बर'जों बर' बयबो सापर्ट होलायलायनांगौ